Nichima Productionsआ मोनसे एलबाम बानायगासिनो दङ नैबेनो जोंना हिर'आ आं नामखौ बुंथ'ला उनाव खिन्थासिगोन नैबे नायनो बिराद मोजां मोनग्रा ओमफ्राय बिथाङा बिराद मोजां नाङो ओरैजाय आरो नायनो फैग्राफोर बिराद मोजां मोजां दङ नै खिन्थाखांखाबाय बे फंनैसो बुंदो दे फंनैसो बुंदो खुलुमबाय बेला जाबाय खुलुमनाया खुगाजों आरो ओरैसो नै बे बिबासै जायो मेदामा दि भिडिअ शुट बानायनायखौ नायनो फैदों दा गोसोखौ माबायदि मोनदों मोजां मोनथारदों बिरादनो मोजां मोनथारदों ना एसे मोजां सोंहरदोब्रा बिराद मोजां नायनो फैग्राफोर दङ नै बिथांमोनहाबो नायनो फैदों नोंथांमोना नायनो फैनानै दा गोसोखौ माबायदि मोनदों नुबाय उनावसो थाबावो दा बै सासेया बे केमेरा बेकवार्ड खालामो दे फंनैसो बुंदो एक्टरखौ नायनो फैदोंमोन जोङो नै सालबागान सेराव माबा मोनसे बर' एलबाम बानायगासिनो दङ सार राजा भुमसु ब्रह्म प्रडिउसार बिथाङा आरो मा होनो बिथांखौ नै रिपिटो सारा प्रडाक्शननि नामा मा सारा नै मावदों खिन्थु नै गय जानाय हाथाया मारै जानांगौ जाखो बिदिबालाय केमेरायाव दानोलै केमेरायाव दानो केमेरायाव दानो बेखौ दानदो केमेरायाव आं बिथां केमेरामेनखौ खावलायबाय अननानै हाथायखौ दानदोखाय दान बेखिनियानोसै जोंनि दिनै बेयाव नायनो फैनायाव फंनैसो बुंनाया आदसा मोसानाय लोगो मोननानै बिराद मोनबाय मोसानायखौबो नोंथांमोना एसे नायहरदो नै लोगो मोननानै बिराद लोगो मोनबाय अन्नानै बयबो साबस्क्राइब खालाम निचिमा प्रडाक्शन अन्नानै बयबो सापर्ट हो शेयार खालाम लाइक खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो ओइ बेल आइकन दं बेल आइकन थुनोसै आं आसा खालामबाय साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनहा बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बिथांखौ सापर्ट खालाम बिथाङा बेबायदिनो मोजाङै मोजां आरोबाव मोजां भिडिअ सावथुनफोर बानायबाय थानो हाथों ओरैजाय मोसानायखौ एसे नायहरदो बे मोसानायखौ बारा देखायनो हाया खालामसिगोनलै 1 2 3 4